जिउनि बासायगिरि बिफा इसोरखौ आङो हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबाय होनो। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय, बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय। नैबे बिनानावनि फिसाज्लाया गोब्राबथार बेरामजों सैखांनाय दंमोन। दा बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर आरो बेबायदिनो सोरबाफोर बेरामजों सैखांनाय दङब्ला, बिसनाफ्राव गोग्लैसोनानै दङब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आर'ज बिजाहरनो हागोन। लोगोफोर, आङो कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आंनि नामा मिहिया बसुमतारी, आङो सिडलीनि। बेयो आंनि फिसाला, बिनि नामा आर्यान। बियो थांनाय फेब्रुवारि दानावहाय गोब्राब बेमारजों किडनियाव सिस्ट जादोंमोन। बेनिफ्राय बिबुआवबो सिथर फिसा फिसा जादोंमोन। बेनिफ्राय जोङो सासे आमाइ बिपिन होननाय बागमारानिजों प्रार्थना बिजानानै दिनैहाय सोखाजानायखौ मोनबाय। बेनिखायनो आङो आफा इसोरखौ हामबाय होनो। जोङो बेखौहाय हस्पिटालाव लांदोंमोन। फेब्रुवारि थारिखखौ आङो गोसोआव गैला, जायखिया जोङो सुक्रुबार बारायावहाय जोङो डक्टरनाव लांदोंमोन। बेखौ हस्पिटालाव जोङो थिसनदोंमोन। बेनिफ्राय सुक्रुबाराव थिसननानैहाय बियो सुक्रुबार बेलासिनिफ्रायनो बारा जाबाय। बारा जानानै बियो सुनिबार सानजौफुसिम एसे बारायैनो थादों। बेलासियाव एसे राखांनानैहाय जेब्ला बे आमाइ बिपिना मोनायावहाय आर'ज खालामनानै हरदो, अब्ला बे बाबुआ एसे आरामनिफ्राय आराम जादों। बेनिफ्राय रबिबार फुंबिलिनिफ्राय लानानै बेलासिसिम बियो मोजाङैनो जानोबो रायलायनोबो हादों। बेनिखायनो आं इसोरखौ हामबाय होनो आरो दासिमहालागै बे फिसाया मोजाङैनो दङ। बेनिखायनो आं इसोरखौ रोजा रोजा हामबाय होनो। आरो जाय आमाइ बिपिन जोंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनानै मोना गुना फन हरब्लाबो रिसिभ खालामनानै जोंनि थाखाय बिनानै हरदों, बे आमाइखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो हामबाय आरो हामबाय होनो। बेनो आंनि टेस्टिमनि होनाया।